हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सुर बरनाय जाबाय। नोंथांमोना मिथिगौ लामानि जाब्रबथायजों बेसेबां सुबुङा जिउ गोमानांगौ जाखो बेनि हिसाब गैया। मोनथिनाय बादिब्ला गंब्रै साखानि रुजुनायाव गंनै साखायारि गारिनि अनजिमाया बेनिख्रुइ बांसिन। बेखायनो माखासे सुबुंनि रुजुनायाव खायफा सुबुङा गंनै साखायारि गारि बायनो बादाबो होनाय नोंथांमोना नुनो मोन्दों जानांगौ। नाथाय दानिफ्राय नोंथांमोना आरो गिनांगौ गैलिया, मानोना पियाजिअ आरो आट्टालिफा बानायनानै दिहुनदों एयारबेग इन टु व्हीलार। मटर साइकेलाव बाहायनो हासिगोन एयारबेग। बिदिब्ला बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। बोसोराव लामानि जाब्रबथायजों बेसेबां सुबुङा जिउ खोमानांखो नोंथांमोना मिथिगौ ना? बुंनो थाङोब्ला गंब्रै साखानि रुजुनायाव गंनै साखायारि गारिनि थैनायनि अनजिमाया बांसिन। आथिखालाव गंब्रै साखानि गारियाव एयारबेग थायो, जायनि जाहोनाव जाब्रबथाय जाब्लाबो सालायगिरिया खम बिबाङाव जोखोम जायो, मानोना एयारबेगआ सालायगिरिखौ बांद्राय जाथायनिफ्राय रैखा होनो हायो। नाथाय दा मोजां खौराङा जाबाय गंनै साखायारि गारिनि थाखायबो फैबाय एयारबेग। आरो आट्टालिफ मुंनि सानै बिगियानगिरिया बानायनानै दिहुनदों गंनै साखायारि गारिनि थाखाय एयारबेग। बेनि थाखाय आनजादबो खालामनानै नायनाय जाबाय आरो फोरमायनाय बायदिब्ला मोजां फिथाइबो दिन्थिनो हादों। बेखायनो मिजिंथिनाय जादों गंनै साखायारि गारिनि थाखाय फैनो हागौ एयारबेग। गमामा बे एयारबेगआ थारैनो मावफुंजायोब्ला लामाफोराव जानाय जाब्रबथायजों सालायगिरिया गोब्राब जाथायनिफ्राय बारग'नो हागोन होननानै खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला बे एयारबेगआ 1 सेकेन्डनिबो खम समनि गेजेराव बेखेवजायो। एयारबेगआ मटर साइकेलनि फ्रेमाव लागायनाय थायो। बुहुमनि गोबां बाइक आरो स्कुटारफ्राव आथिखालाव ABS थायो। बे एन्टि-लक ब्रेकिं सिस्टेमनि गेजेरजों गोबां सुबुङा जाब्रबथायनिफ्राय रैखाबो मोननो हादों। नाथाय एयारबेगआ गोबां जिउखौ रैखा होनो हायो। आट्टालिफा खौराङाव फोरमायदों दि गासैबो थिगैनो थायोब्ला 2030नि सिगां बे एयारबेगआ हाथायाव फैनो हागौ होननानै फोरमायदों।